खुलुमबाय लोगोफोर बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान सोलिफु रादाब लानानै फैबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो गिबियावनो गुरै खावलायो जायफोर दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। गिबि रादाबाव दङ लाजिथाव आरो मुगैथाव खौरां। रायजोआव गले गले जिनाहारनि जाथाय। आरोबाव क'क्राझाराव फिन मुगैथाव लाजिथाव जाथाय। साननो गोनां जादों सांग्रांथि नोगोरारिफ्रा। बयनिबो गोसोखौ संखिखांहोदों। 55 बोसोर बोराय बैसोनि जुनार आखुनि सासे लांसुनियाया 9 बोसोर उन्दै बैसोनि सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। खौरांनि बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि थानानि 9 बोसोर बैसोनि थाखो 5 आव फरायफुबाय थानाय सासे उन्दै हिन्जावसाखौ रावबो गैयै समाव खाबु लानानै न' खाथिनिनो लांसुनिया जुनार आखुनि रगना नार्जारि 55 बोसोर बैसोनि सासे बोराया जिनाहारि खालामदों। आरो बे मुगैथाव हाबाखौ मावनानै जुनार आखुनि रगना नार्जारिया न'निफ्राय खारखोमानानै थादों। बे खारखोमाना थानाय लांसुनिया दायनिगिरि रघुनाथ नार्जारिखौ बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै पुलिस बिबानखौ थाबैनो गावनि मोननांगौ साजाखौ आयेन बायदियै हमनानै खानो थाखाय दाबि खालामदों आरो जाथिनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि समाव बेबायदि लाजिथाव मुगैथाव जाथाया सुबुं माहारि आरो बिमा माहारिखौ साननो गोनां खालामदों। चिरांनि खराइबारियाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय हाग्रा ओनसोलनि न'फोरखौ होखारदों। हाग्रा बिफान, पुलिस आरो एसएसपिनि जुथायै बानजायनायाव चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय खराइबारियाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय हाग्रा ओनसोलनि न'फोरखौ शुक्रबाराव होखारो। रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारिया मिथिहोनाय बायदिब्ला थांनाय माखासे समनिफ्रायनो आयेन बेरेखायै खराइबारि ओनसोलाव आयेन बेरेखायै हादान सिमफायना न' लुनानै थानाय गं 30 न'फोरखौ होखारनाय जायो होनना मिथिहोदों। खराइबारि हाग्रा ओनसोला हाग्रानि मैदेरनि थावनि होनना जायनि थाखाय थांनाय बावैसो सान सिगां देवसि ओनसोलाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुं जिउ खहा जायो होनना बुंथिदों। मुसाहारिया बुंबावदोंदि थांनाय बिटिसि बिसायख'थिनि आगोलनो खराइबारि ओनसोलनि आदिबासि सुबुंफोरखौ हादान सिमफायना न' लुनायखौ हाग्रा बिफाना होबथाबाय थादोंमोन होननानै, नाथाय हाग्रा बिफाननि होबथानायखौ बिथांमोना मानियाखैमोन। खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रा बिफाननि मावफारिया थामहिनबा रेन्जार जसमानिक मुसाहारिया बुंबावोदि सोरखारा होनाय आयेन बायदियै हाग्रा एवस्रांनाय आरो आयेन बेरेखा हा फोरखौ होबथानो हायाखैब्लाबो हाग्रानिफ्राय बेसेन गोसा दंफां खावनायफोरखौ 90% होबथानो हादों होननानै बुंबावो। अएनजीसीनि मावसुमा रितुल सैकियाखौ आलफाया हगारना होबाय। आलफा उदाङा माखासे सान सिगांसो अएनजीसीनि मावख'गिरि रितुल सैकियाखौ हमना लाना थांदोंमोन। दा बिथांखौ आलफाया इन्ड' म्यानमार सिमनानिफ्राय हगारना होनाय खौरां मोननाय जादों। मख'थावनादि रितुल सैकियाखौ इन्ड' म्यानमार सिमनानि लुङाइ ओनसोलाव दिनै फुंनि 7 रिंगायाव हगारना होदों। रितुल सैकियाखौ आर्मि आरो पुलिसा रैखाथि होनानै नागालेण्डनि मन'र जिल्लासिम लानानै फैगासिनो होनना मिथिहोदों। चिरां जिल्लानि बासुगाव सहरखौ आबुं लकडाउन खालामदों। बासुगाव सहराव शुक्रबारनिफ्राय अदेबानि मैयानिफ्राय सानथामनि थाखाय आबुं लकडाउन लाखिदों। बासुगाव सहरनि थागिबि बिटिसिनि बेंगलि फेडारेसननि मावथि शुभम मुजुमदारा फोरमायनाय बायदिब्ला गासै फरायसा आरो लाइमोन आफाद लोगोसे बाजार कमिटिनि जहै सावरायज्लायनायनि गेजेरजों शुक्रबारनिफ्राय रबिबारसिम सानथामनि थाखाय आबुं लकडाउन खालामनो बिथांखि लानाय जायो होनना मिथिहोदों। मख'थावनादि बासुगाव सहरनि खना खनला ओनसोलाव कर'ना जिउसानि साग्लोबनाया सानफा एफा बांनो हमदोंमोन। बेखौ नोजोर थिनानैनो बे थांखिखौ लादों होनना मिथिहोदों। भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिनि मेगनाव हरखाब दुखुनि मोदै। मोनसे भिडिअ' कनफारेन्सआव हरखाब दुखुजों गाबखाङो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया। सावस्रि मावथि थामहिनबा डक्टरफोरजों जानाय मोनसे सावरायज्लायनायाव दुखु मोनखाङो भारतनि गाहाय मन्त्रि बिथाङा। कर'नानि गिख्रंथाव समाव हादरनि गोबां आंगो सुबुंफोरा गोमानायनि दुखुआवनो बिथांनि मेगनाव मोदै बोहैयो। शुक्रबारखालि वाराणसीनि सावस्रि मावथिफोरजों मोनसे भिडिअ' कनफारेन्सआव बाहागो लादोंमोन गाहाय मन्त्रि बिथाङा। बे समावनो बिथाङा हादरनि आथिखालनि कभिड थासारिनि सायाव सावरायज्लायो। बे कनफारेन्सआवनो बिथाङा बुङो, जेरावनो बेराम बेयावनो फाहामथाय। खालि कर'नानि बागैल' नङा, ब्लेक फांगास मुंजों गिख्रंथाव महराव नुजाथिनाय बेरामनि सायावबो बे सावरायलायनायाव सावरायलायो। बांसिन सांग्रां जानायनि थाखाय बुंथिनायजों लोगोसे बेखौ कर'नानि उननि महामारि होननानैबो फोरमायो, जाय हादरनि थाखाय गुबुन मोनसेबाव जेंना महरै गसंथिदों होनना बुंथिदों। बिथाङा बुङोदि दानिया हादरनि दावहाया मोनसे नुजायै दुथां महर सोलायनाय बेरामनि बेरेखा होनना, बेनिखायनो सांग्रां जानाया गोबां गोनांथार होनना बुंथिदों हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां पुलिसनि जाफुंसारनाय। आयेन बेरेखा मोनब्रै गय सुपारि बाख्रिखौ गोख्रै सिग्रोमदों। मैया शुक्रबारखालि हरनि समाव चिरां पुलिसा चिरां जिल्लानि मोनब्रै गय सुपारि बाख्रिखौ सिग्रोमदों। चिरां पुलिसनि मोनब्रै हानजा, जाय चिरां एसपि, एएसपि हेडक्वार्टार्स,
DSP हेडक्वार्टार्स आरो SDPO बिजनि बे मोनब्रै पुलिस हान्जाया जथायै लोगो जानानै नायबिजिरना हरनि 11 रिंगायाव चिरां जिल्लानि मोनब्रै गय सुपारि बाख्रिखौ गोख्रैनो हमनो हादों। बे गय सुपारिनि बेसेना 10 कौटि रां मोननो हानायनि मिजिं दंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे जाफुंसारनाय खामानियाव नुजाथिफैदोंमोन कुरबान आली आरो सा 8 जन सुबुं आरो बारग' बिजिरगिरिया नुजाथिफैदोंमोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अननानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। जायबो दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै बड' FM आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामला। उननि समाव जाहाथे बे गोदान रादाब मोननो हायो। गोजोन्थों।